खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो चराइदेव जिल्लानि सनारियाव गोबां बेफ्रुग्राजों लोगोसे सासे आइजोखौ हमनो मोन्दों मोनस्नि कार्टुनाव भारतजों आबुं जानाय कार्टुनखौ आइजोआ गुवाहाटीनिफ्राय नाइट सुपार बासजों लाबोनानै नामटलायाव अट'जों लांगासिनो दंमोन बेयावनो सानफ्रोमबोनि हाबाफारि बायदि पुलिसनि सिग्रोमनायाव भारतजों आबुं जानाय कार्टुनखौ हमनो हानायजों लोगोसे आइजोखौ हमदों आरो सोंनाय फिननाय लानो थाखाय अट' सालायग्राखौ हमदों रिपर्टनि बायदिब्ला हमजानाय आइजोआ नागालेण्डनि मुङा भेरि मिजिउ सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि सासे 4 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साया गोमानानै दं ढेकियाजुलिनि घग्रा कचारी गामिनि दैसां बसुमतारी मुंनि 4 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साया गोमानानै दं न'नि लांगोनाजों थाबायलांबाय थानायनिफ्रायनो गोमादों दैसां बसुमतारीया गोमानाय उन्दै गथ'सानि बिमानि मुङा माइनावस्रि बसुमतारी आरो बिफानि मुङा खुंसार बसुमतारी दैसां बसुमतारीया सिस्टार निबेदिता इंलिश फरायसालियाव नार्सारि थाखोआव फरायबाय थानाय सासे फरायसामोन सोरबाफोर दैसां बसुमतारीखौ नुसनबायोबा 70021009997 नङाब्ला 8011619854 बे नाम्बाराव कल हरनानै नखरनि सुबुंफोरनो खौरां हरनो हागोन फैगौ 15 नभेम्बराव आसाम बन्द फोसावदों मोनद' हारिफोरा जथायै फैगौ 15 नभेम्बर अदेबानि मंगलबार सानखालि आसाम बन्द फोसावदों फुंनि 5 रिंगानिफ्राय लानानै बेलासिनि 5 रिंगासिम गासै 12 घन्टा बन्द फोसावदों मोनद' हारिनो एसटि होनांगौनि दाबि खालामनानैनो आसाम सोरखारनि हेंथायै खुद्रिदों मोनद' हारिफ्रा बिथांमोना फोरमायथिदों दि थांनाय लकसभा बिसायख'थि आरो बिधानसभा बिसायख'थिनि उनाव गोहोआव फैनो हायोब्लानो मोनद' हारिफोरनो एसटि होगोन होननानै बिजेपि दोलोआ खोथा होदोंमोन नाथाय दिनैसिमबो मोनद' हारिनो एसटिखौ होआखै बेनिखायनो फैगौ डिसेम्बर आरो जानुवारि दानाव राजा लामा जथेनाय हाबाफारि लागोन जिल्ला जिल्ला धरना होनाय हाबाफारि लागोन आरो दिसपुरखौ बेंखनाय हाबाफारि लागोन होननानै फोरमायथिदों बिथांमोना बेनि अनगायैबो फैगौ 2024 मायथाइयाव बिसायख'थि जानायनि सिगां मोनद' हारिफोरनो एसटि होआब्ला आसामाव बिजेपिनि मिशन 13 आरो 14 खौ मिशन लाथिख' खालामगोन होननानैबो आसाम सोरखारखौ हुमखि होयो बिथांमोनहा दुखुनि खौरां 65 बोसोर बैसोनि आन्दार बर'खौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा गावथारनानै गालांदों बाक्सा आरो चिरां सिमायाव थानाय बैग्रिबारि गामिनि मेब्र' बर'नि अनजालि बिसि 65 बोसोर बैसोनि आन्दार बर' बिथांखौ मोनाबिलि 6:30 रिंगायाव सोरबा सिनाय मोनै सुबुङा गावथारनानै गालांदों मा जाहोननि थाखाय आरो सोर गावथारनानै गालांदों बेनि सायाव दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो गासै जाथायनि सायावबो दासिमबो आबुं खौरांबो मोननो हाथ'नाय जायाखै नेपालाव जानाय काराटे गेलेनायाव सनानि मेडेल देरहासारनो हानानै गासै बर' रायजो राजाफोरनि थाखाय आरो बिटिआरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों बर'नि फिसा जुमि ब्रह्मआ नाथाय बिटिआरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हानाय जुमि ब्रह्मआ बिटिआर सोरखारनिफ्राय मदद मोननो हादोंना नेपालनि राजथावनि काठमान्डुआव जानाय 18थि WKI इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिप 2022 आव सनानि मेडेल देरहासारनो हानाय जुमि ब्रह्मआ बिटिआर सोरखारनिफ्राय मदद मोननो हायैखौ लानानै दुखु फोरमायथिदों बिथाङा बुंथिदों दि गेलेनायनि बिफान बुङोब्ला दा बे समाव लाजिथावना मानोना मददनि थाखाय गेलेमु बिफानखौ सामलायगिरिनाव थाङोब्ला जिरायनो होनाया गोजाननि खोथा मोजाङैनो सावरायहरा होननानै फोरमायथिदों सनानि मेडेल देरहागिरि जुमि ब्रह्मआ लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिसिनि गेलेमु बिफानाव थाङोब्ला बिथाङा प्रमद बर'खौ लोगो हमनो थिनहरो थिग बेबायदिनो प्रमद बर' बिथांखौ लोगो हमहोयोब्ला बिथाङाबो उल्थायै गेलेमु बिफाननियाव थिनहरो बेबायदिनो सासेया गुबुन सासेनियाव थिनहरो नाथाय थांलाय फैलाय खेबब्रै खालामसेयावबो मदद मोननो हायाखै बेनि अनगायैबो मदद बिनायाव एप्लिकेशन होनो थिननाय लेखायै एप्लिकेशनबो होनाय जादोंमोन नाथाय राङा गासैबो फुटबलाव थांजोब्बाय होननानै बेयावबो मदद होआखै आरो बेबायदिनो थगायदों होननानै फोरमायथियो जुमि ब्रह्मआ जाहाथे गेलेगिरिफोरखौ थगाया आरो हाराहास्ति खालामा बेनि थाखायबो प्रमद बर' बिथांनिसिम खावलायहरो जुमि ब्रह्मआ लोगोसे फुटबलनि अनगायैबो काबादि भलिबल नेटबल आरो गुबुन गुबुन गेलेनायावबो सोरखारा जाहाथे नोजोर होयो बेनि थाखायबो खावलायहरो मानोना मदद मोनैनि थाखायनो बर'नि गोबां मोजां गेलेगिरिफ्रा थालांनो गोनां जायो होननानै फोरमायथियो बिथाङा मख'नो गोनांदि काराटे गेलेगिरि जुमि ब्रह्मआ तामुलपुर जिल्ला नावकाटा ओनसोलनि जाब्रांपारानि करुणा ब्रह्म आरो प्रमिला ब्रह्मनि फिसा नेपालनि राजथावनि काठमान्डुआव काराटे गेलेनानै सनानि मेडेल देरहासारनो हानायनि सिगांबो बिथाङा दिल्ली उरिष्या गुजरात गुबुन जायगायावबो गेलेहैनायाव सनानि मेडेल देरहासारनो हादों मिथिहोनाय नेपालनि राजथावनि काठमान्डुआव जानाय 18थि WKI इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिप 2022 आव जुमि ब्रह्मनि अनगायैबो तामुलपुर जिल्लानिनो बिपेन बर' आरो पद्मा बर' बिथांनि फिसाजो चन्दना बर'आबो सनानि मेडेल देरहासारनो हादों आरो बिथांमोननि अनगायैबो माखासे बर'फोराबो मेडेल देरहासारनो हाबावदों
फोसावनाय ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय सिबिरानि ब्रह्म ब्लग चेनेलाव गोदान भिडिअ एंगारदों। गोदान भिडिअआ गवायाव दावबायहैनायनि भिडिअ। जायफोर बिथांमोनहा नायनो गोसो बिथांमोनहा डिस्क्रिप्शनाव होनाय लिंकआव थांनानै भिडिअखौ नायहैनो हागोन, नङाब्ला सिबिरानि ब्रह्म ब्लग चेनेलाव थांनानैबो भिडिअखौ नायहैनो हागोन। आरो नोंथाङा दासिमबो जुदि आंनि नैथि चेनेल सिबिरानि ब्रह्म ब्लगखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लानो हागोन। गोजोन्थों। इंलेन्डनि साजिब्रै दावबायारिफोरा रायमना नेशनेल पार्कआव दावबायफैनायखौ लानानै बरायदों। बिटिसिनि हाग्रा बिफानजों लोगोसे ओनसोलनि एनजिअआ गुबुन हादरनिफ्राय गिबि खेबनि थाखाय रायमना माहारियारि पार्कआव दावबायफैनायखौ बरायनायजों बेखौनो मिथिहोनाय जादों दि गुबुननिफ्राय दावबायनो फैनाय दावबायारिफोरखौ रायमनायाव बरायनो थाखाय जेब्लाबो थागथियारि आरो रायमना माहारियारि पार्कआव फैनानै 109 जाथोनि सिखिरि, 200नि गोबां रोखोमनि दाउमा दाउसा, दैमा दैसा, साल दंफां बायदि बायदि समायना नुथायखौ नायफैनो हागोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बिटिआरनि रांखान्थिखौ जौगाहोनो थाखाय बिटिआरनि मोननै माहारियारि पार्कखौ एग्रिकालचारनिफ्राय टुरिजम फारसे लांनो थाखायबो नाजागासिनो दं आरो बेयाव रायजो राजाफोरनिफ्राय मदद नांगोन होननानै बुंथिदों रायमना माहारियारि पार्कनि अथ'रिटि आरो इएम रनजित बसुमतारिया। जायनाखि अक्ट'बर आरो नभेम्बर दाननि गेजेरावनो बिटिसिआव लांदां जानानै थानाय 3rd आरो 4th ग्रेडनि मासियाव साख्रि ओंखारगोन होननानै इएम रनजित बसुमतारिया रायजो राजाफोरनो खोथा होदोंमोन। बेनि सायाव इएम रनजित बसुमतारि बिथाङा बुंफिनदों दि 3rd आरो 4th ग्रेडआव साख्रि ओंखारनायनि खोथा नङा, इन्टारभिउसो जागोन होननानै बुंथिदोंमोन आरो बेनि थाखाय थागथियारिबो जाखाबाय, नाथाय माखासे टेकनिकेल जेंनानि थाखाय उन जादों होननानै फोरमायथियो इएम रनजित बसुमतारिया। जर्डाननि आमानाव जानाय एशियान चेम्पियनशिपआव बक्सार लाभलिना बरग'हाया सनानि मेडेल देरहासारनो हाबाय। 75 केजि खथायाव एशियान चेम्पियनशिपआव सिलभार मेडेल देरहासारनो हानाय उजबेकिस्ताननि रुजमेटोवा सकिबानि हेंथायै गेलेदोंमोन। आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाय बिथाङा, जेराव लाभलिना बरग'हाय बिथाङा उजबेकिस्ताननि गेलेगिरिखौ 5-0 ग'राव फेजेननो हादों। बक्सार लाभलिना बरग'हाय बिथांनि अनगायैबो भारतनिफ्राय 63 केजि खथायाव पारवीन हुडा, 81 केजि खथायाव स्वीटी आरो 81नि गोबां केजि खथायाव आलफिया पाठान बिथाङाबो सनानि मेडेल देरहासारनो हादों। 81 केजि खथायाव 2016 मायथाइनि वर्ल्ड चेम्पियनशिपआव सिलभार मेडेल देरहासारनो हानाय स्वीटी बिथाङा काजाकिस्ताननि गुलसाया एरजाननि हेंथायै गेलेदोंमोन, जेराव भारतनि बक्सार गेलेगिरि स्वीटीआ देरहासारनो हानानै सनानि मेडेल देरहासारनो हादों आरो भारतनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। उडिशानि करापुट जिल्लायाव सानै मावइस्टखौ गावथारनो हादों। करापुट जिल्लानि रामगिरि हाग्रा ओनसोलाव सा 15निफ्राय 20सो मावइस्टफोर थानायखौ खौरां मोननानै बिएसएफनि जवानफोर आरो स्पेसियेल अपारेशन ग्रुप जयैनो अपारेशन खालामहैदोंमोन, जेराव जवानफोर आरो मावइस्टफोरनि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन। उनाव बे गावलायलायनाय जायगानिफ्राय सानै मावइस्टफोरनि गोथै देहाखौ बोखांनो हादों आरो बे हाग्रा ओनसोलनिफ्रायनो थरसे बम, गंथाम पिस्तल आरो गान्जाजों लोगोसे माखासे मुवा बेसादफोरखौबो हमनो हादों होननानै फोरमायथिदों करापुट जिल्लानि डिआइजिआ। गिख्रंथाव अर खामनायजों गंनै गला आरो रेस्टुरेन्टफोरा खामनानै सेवहांगार जादों। बे जाथाया अरुणाचल प्रदेशनि नामसाय सेकेन्ड माइल ओनसोलाव जादों। अरा मा जाहोननि थाखाय खामनाय बेनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोनथ'नाय जायाखै, नाथाय गला आरो रेस्टुरेन्टफोराव थानाय गोबां एलपिजि सिलिन्डारफोराव अर नांनानै बेफ्रुनायनि थाखायनो अरा गिथावनासिन महर लादों आरो बे जाथायाव गंनै गला आरो रेस्टुरेन्टफोरा खामनानै सेवहांगार जादों। जाथाय थिलियाव अर खोमोरग्रा बिफाना नुजाथिफैनानै गोलाव सम नाजानायनि उनावसो अरखौ खोमोरनो हादों। बारग' गाहाय मन्थ्रि राजीव गान्धीखौ बुथारनायनि केसआव हमजानाय साद'खौ उदां खालामनानै होबाय जौसिन बिजिरसालिया। 31 बोसोर जोबथेसालियाव थानायनि उनाव साद'खौ उदां खालामनानै होनो थाखाय बिथोन होबाय जौसिन बिजिरसालिया। मुंफोरा फारियै नालिनी श्रीहरन, सान्तान मुरुगन, रबार्ट पायास आरो आरपि रविचन्द्रन। हमजानाय साद'खौ उदां खालामनो थाखाय तामिलनाडु केबिनेटनिफ्राय गभर्नरनिसिम लिरहरदोंमोन। बेनि उनावनो गभर्नरआ बेनि सायाव खामानि मावनो गोनां जादों आरो बुथारनायनि दायाव हमजानायफोरा जोबथेसालिनि सिङाव मोजां आखुथाय जेरै बिजाब लिरनाय आरो समाजनि खामानि मावनाय बायदिफ्राव आखाय होनायनि थाखाय आरो बेफोरबायदि हाबा मावनानै गावसोरनि मोजां आखुथायखौ जोबथेसालियाव दिन्थिनायनि थाखायनो बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय गनायथि होबाय जौसिन बिजिरसालिया। मख'नो गोनांदि बारग' प्राइम मिनिस्टार राजीव गान्धीखौ बुथारनाय केसजों लोब्बा थानाय सुबुंफोर जायखौ दा सुप्रिम कर्टआ उदां खालामनो बिथोन होदों, बिसोरनि सिगां थांनाय मे दानावबो सासेखौ उदां खालामदोंमोन आरो बिथांखौबो मोजां आखुथाय दिन्थिनायनि थाखायनो उदां खालामनानै होदोंमोन जौसिन बिजिरसालिया। रिपर्टनि बायदिबावबा बिसोर गासैखौबो गिबियाव थैनायनि साजा फोसावदोंमोन, बेनि उनाव साजाखौ खम खालामनानै जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदोंमोन, नाथाय दा 31 बोसोर जोबथेसालियाव थानायनि उनाव बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय फोसावनानै होबाय जौसिन बिजिरसालिया। मख'नो गोनांदि थांनाय 1991 मायथाइनि 21 मे दानावनो श्रीलंकानि एलटि
TE हानजानि सासे आइजोआ सुइसाइड बम्बजों बुथारदोंमोन बारग' गाहाय मन्थ्रि राजीव गान्धीखौ जेराव बम्ब बेरनायजों राजीव गान्धीनि अनगायैबो सा 22नि जिउ खहा जानो गोनां जादोंमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।